नंगौ फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय बिपिएफ आरो इउपिपिएल बिसायख'थिनि फारिलाइखौ फोसावखांनायनि उनाव दिनै फिन बिजेपिआ दिनै फोसावबाय आरो बे फोसावनायनि गेजेरावनो उदालगुरि जिल्लानि 39 नं भैरबकुंड बियाबाव दिनै बिजेपिनिफ्राय बिजाथि महरै मिनन मुसाहारि बिथांखौ फोसावबाय रोजा रोजा रायजो राजा बिथांमोना दिनै बेयाव बाहागो लादों बिथांखौ बरायनाय रोजा रोजा दैदेनगिरि आरो रायजो राजा बिथांमोना बाहागो लादों बिथांखौ बरायनो थाखाय दिनै बिथाङा आंजों साखाथियाव दङ आं बिथांनिफ्राय मिथिनो हास्थायगोन दिनै आं बिथांनिफ्राय मिथिनो हास्थायगोन बिथाङा माबायदि जेंना जेंसिजों दिनै बे बिजाथिनि फारिलाइसिमहालागै बिथाङा फैनो हाखो नोंथांनि मेगनाव दिनै सिनि मोनसे मोदैनि थासारि आं गिबियावनो आङो जोंनि पार्टिनि दैदेनगिरिफोरखौ आं धन्यबाद जासिनो नागिरदों मानो होनब्ला जोंनि बे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ आं धन्यबाद होदों आरो जोंनि आफादगिरि स्टेटनि दिलीप शइकिया दांनियाखौ धन्यबाद होदों आरो बेजों लोगोसे जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गार्जेन मिनिस्टार फिजुस हाजरिकाखौ आं धन्यबाद होदों आरो जोंजों लोगोसे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सुनिल कुमार बसुमतारीखौ आं धन्यबाद होदों आरो बेजों लोगोसे बिनि नेहाथारि अजय कुमार हाजरिका बिथांखौ धन्यबाद होदों आरो बिभिन्न दायित्व थानाय दैदेनगिरिफोरखौ आं धन्यबाद होदों आरो बेजों लोगोसे उदालगुरि भैरबकुंड समष्टिनि मण्डल कमिटिनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बिभिन्न दायित्व थानाय दैदेनगिरिफोरखौ आङो धन्यबाद होदों आरो जोंनि शक्ति केन्द्र आबेफोरखौ आं धन्यबाद होदों आरो बुथ कमिटिनि दैदेनगिरिफोरखौबो आङो धन्यबाद होदों आरो बेजों लोगोसे जोंनि बे भैरबकुंड ओनसोलनि रायजोफोरखौबो आङो बिखेकखे आं धन्यबाद होदों आरो आंजों लोगोसे आंनि मावथि लोगो बिथांमोनखौबो आं धन्यबाद होदों आरो दिनै मोनसे साननो हायै मोनसे आंनि थाखाय सारप्राइज जानानै फैदों आंबो माब्लाबाबो सानाखैमोन आं बिदि मोनसे गिदिर थाखोआव माने इलेक्सन गेलेनांगोन होननानै आं सानाखैमोन मानो होनब्ला आङो गोदोनिफ्रायनो आं रायजोनि खामानि मावबाय थादों आङो दासिमबो मावगासिनो दं आरो जुदि आं बिसायख'थियाव रायजोफ्रा जुदि आंखौ रायजोनि माने सेवा खालामनो थाखाय रायजोखौ आङो नायनो थाखाय जुदि बिथांमोना आंखौ दायित्व होयोब्ला आं नायगोन होननानै आं आसा खालामदों आरो आङो जिहेतु आंहा मोनसे बिसास दङ जोंनि गोजौआवबो बिजेपि सरकार आसामावबो बिजेपि सरकार दिल्लीयावबो बिजेपि सरकार आङो स्टेट कमिटिनिफ्राय जोंनि आसाम सरकारनिफ्रायबो आङो बहुद माने खामानि लाबोनानै जोंनि बे भैरबकुंड ओनसोलाव मावनो हागोन होननानै आसा खालामदों बिटिसिनि बादैबो जिखिनि आं लाबोनो हायो बेखौ जोङो बे समस्थियाव जोङो जेरैखि जाबो जोंनि भैरबकुंड ओनसोलखौ माने भैरबकुंड समस्थिखौ जों जौगानाय लाबोनांगोन आरो मानो होनब्ला बहुद माने जोंनि गेजेराव सरकार फैबाय बिथांमोननि मावनायाव माखासे खामानि बहुद थालांदों बेफोर खामानिखौ मावनो थाखाय आं साखाफारा जानानै दङ आं थारमाने आंजों लोगोसे रायजो दङ रायजोफ्रा आंखौ जिहेतु बिथांमोनानो इलेक्सन गेलेनो थाखाय आंखौ उत्साह होदों बिथांमोनानो थिनदों दिनैबो रायजोनि अननायावनो आं दिनै टिकेट मोन्दों माने बेखायनो आङो मोनसे बिसास दं रायजोआ आंखौ देरहाहोगोन आरो मानो होनब्ला दिनै जेनेबा बिपिएफनिफ्राय जेनेबा एक्स मिनिस्टार दं आरो इउपिपिएलनिफ्राय डेपुटि चिफ दङ बिथांमोननि मावनायखौ रायजोफ्रा मोनखाबाय आरो बेखायनो रायजोफ्रा दिनै मा मोन्दों मा मोनाखै बिथांमोनानो मोनथिजोबो आं जेबो बुंनांगौ खोथा गैया बेखायनो आंहा मोनसे बिसास दं रायजोफ्रा आंजोंनो दङ आरो आङो 100% आङो देरहागोन होननानै आसा खालामदों रायजोफोरखौ आं बेखौनो आं रायजोफोरनि सायाव आं बिथांमोनखौनो आङो माने बिथांमोनखौनो सेवा खालामनो थाखाय आं फैदों बिथांमोननि थाखायनो रायजोनि थाखायनो आं खामानि मावनो फैदों खुनु आंनि सायाव आं बेक्तिनि थाखाय आङो इलेक्सन गेलेयाखै आं मात्र रायजोखौ माने जेसेबां हायो एसेबां माने रायजोखौ नायनो थाखाय आरो दुखिया श्रेणिनि मानसिफोरखौ जोङो जेरैखि जायाबो जोङो नायनो थाखायसो आङो रायजोनि सायावनो आङो आशीर्बाद लानानै रायजोखौ सेवा खालामनो थाखाय ओंखारबोदों नंगौ बे समाव मिनन मुसाहारि बिथाङा दिनै फोरमायबाय बिजेपिनि बिजाथि महरै बिथाङा गावखौनो गोबां माने पार्सेन्टआव बिथाङा रोखा देरहानायाव जाबाय होननानै बिथाङा फोरमायदों आरोबाव सासे दैदेनगिरि बिथांनिफ्राय मिथिनो हास्थायगोन आङो जोबथारनायाव আমি খুবেই আশাবাদী বাঘা নেতাৰ মাজত প্ৰভাৱশালী নেতা এজন আমি এইবাৰ পাইছোঁ ভৈৰৱকুণ্ডবাসী ৰাইজে আমি ভৈৰৱকুণ্ডবাসী ৰাইজে আজি যি সুখী কাৰণ বাঘা নেতাৰ মাজত প্ৰভাৱশালী নেতাৰ প্ৰভাৱ বহুত বাঢ়িব আৰু ইতিমধ্যে আপোনালোকে গমেই পাৰে যে ভৈৰৱকুণ্ড সমষ্টিৰ জনসাধাৰণৰ জোৰত মেনন মুছাহাৰী ডাঙৰীয়াক থিয় হোৱাৰ কাৰণে ৰাইজে তেওঁক থিয় কৰাইছে এইটো কিন্তু তেওঁ নিজৰ ইচ্ছাৰ খুব কমেই আছিল কিন্তু আমি ৰাইজবাসীয়ে আজি গোটেই ভৈৰৱকুণ্ডবাসী ৰাইজে তেওঁক আমি থিয় কৰাইছোঁ হয় আজি মই ক'লোৱে বাঘা নেতাৰ মাজত প্ৰভাৱশালী নেতাৰ মাজত বহুত ভাগ আছে কিন্তু আমাৰ যি মেনন মুছাহাৰী ডাঙৰীয়া
যি বিজেপিৰ প্ৰাৰ্থী তেওঁ কিন্তু প্ৰভাৱশালী নেতা তেওঁ দুখীয়া দৰিদ্ৰ আগৰ পৰা সহায় কৰি আহিছে আৰু ভৱিষ্যতে তেওঁ সহায় কৰি যাব তেওঁ নিজৰ বাবে কৰিব লগা একো নাই আজি যিমানখিনি ৰাইজক তেওঁ দান দিছে আৰু তেওঁ যি চৰকাৰীভাৱে যিখিনি তেওঁ অনুদান পাব সকলোবোৰ ৰাইজৰ কাৰণে তেওঁ অনুদান দিয়াৰ কাৰণে প্ৰস্তুত আছে नंगौ बे समाव बिजाथि बिथां बिनोद मुसाहारि बिथांजों लोगोसे बिथांनि दैदेनगिरि पार्टीनि दैदेनगिरि बिथांमोनाबो दिनै देरहानाया रोखा होननानै बिथांमोना फोरमायदों आरो बिथांमोना गावखौनो गाव आत्मबिश्वास माने गावनि सायाव फोथायनाय दङ जे बिथांमोना देरहानाया माने रोखा जाबाय होननानै फोरमायदों उदालगुरिनिफ्राय सुकुराम बर' बड'लेण्ड बुब्लि